थ' ओरैजा फै लामाथिं साइकेल फै आरो हेलौ लोगोफोर थालिर फस्ला दाननो फैदों जोङो नै लामा सरबनो जोंहानि थालिरा ओरै लामाथिंजायसो फैना दंफैयो नालाय बेखौनो दाननो फैलायबाय बिमा फिसा सानैजों ओरै फै मामि साइकेल थांसै दे ओरै फै जाजाया जायो सोरबा जाजायो इखौबो दानफाय इखौबो दाननांगोन फांनै दाननांगोन आख' एसे फिसासो नालाय खेबसेनो गोलैखाबाय नै आइ दैनो गाहासो नांहागारा ओरै फै मटर साइकेल फैयो नैबे फांसेखौ दानखांबाय आरो नै फांसेखौ दानबावगोन बगोन ओरै फै आयै सना फिसाखौ दानस'ना होनसै गारि फैसिगारोहाय ओरै फै हा ओं ओंख्रि जानि माजों जानाय जायो मिथिया एसे ओंखारगोन इयावबो बिसोरखौ साफायहरनि र' सिख्लाफोरखौ थाखुमालायथारदों रानिमोना साथाजों हा मोसानोसै होनबा गोसा खनदे मेथाइखौ मेथाइ खनै मोसा ओइ सान्दुङाव थांनाङा फै खारबो सान्दुङाव थांना मामि फै खारबो इसोर ओरैबायदि सान्दुं गोसा दुंदों दिनै रानिया आरो नै गेलेथिंनायल' लेथुखौ जानाया मोसाज्रांगासिनो दङ ओंखायनो भिडिअ साफायदोंमोन आं गरमथार आरो ना लोगोफोर नै एसे लेसु सिङाव जिरायना थाथ'बाय जोङो ओइनो माबाया मा होनो थालिर फस्लाया दानखांनानै इयाव थिखांना दोनथ'दां दसे जिरायनानै हानोसै बेनिफ्राय दानखांबावाखैनो आरोना रानिखौ दानगासिनो दं सान्दुं गोसाथारखाय जोङो फैथ'बाय बेरग' मामिया लेथुखु जानो जालायबाय नै जोंना लेथुखु जानोसै नै लेथुखु हानना होनोसै आं दाखोर सावनाया माबाजोबना दं आख' मामि बिफाङा रानजोबना दङ मैया दाखोर सावदोंमोन नालाय आङो नैबेयाव ओमफ्राय नै बिलाइआ रानज्रब जाहैजोबनानै दङ हाना होनोसै आं माबायदि जाखोथाय फिथाइया आयौ नै सिरिबाय गेसाव नै लांफैदा मामि गोमोनथार लाजोब मायाव लानो अरावसो नांनाय जेबो नङा मोजांसो हांगारनांगौ आं लाना होनि नोंखौ ला गथाखौ लानो माबाखौ दालायखौ लादो नै दालायखौ थ'दो आं दोनजोबबाय फिथाइखौ नै थाइथामा नै गेसावसो दङ दे जिन्दा जादो आखाइया सुग्रोनांगोनहाय नै हांगार नांबाय नोंना थ' सुहैदो बा आथाखो जालांलायदों थालिर फस्लाखौ दाना आङो हाहैनानै लानोसै दानखांबावबाय गोरलैनो मथ'नो जादो दाय मा मोसानायसैलाय जिनखानोसै इयावनो गालांसै
माबासिम जालांखानोसै ओइ रानिनि बास्केटाव सोबाय दै माबाखौ सोथ'दोंसोदा बे गोरलै नाङा नाङा आं माबागोन दा सुगोन दे जिरायथ' नाङा जिरायबा थानांगोन बे ससेया गोरलैहाय ससेया हास'नानै दिनै Mama, Papa. माबायदि सिनबावो बे ससेया माने मोजां गोरलै बेखौबो लाफानो होननानै लाफाबाय आङो गोरलै होननानै नै लोगोफोर दिनैनि आंनि ओंख्रिया नैबेबो जागोन आरोना खारौ खान्दाय बिबार एवनानै जागोन आङो गोथावनो नै जोंहा रावबो बारा जाया बेखौ सोरबा जायो सोरबा जाया बाबुआबो जानो नागिरा बिबौआबोथ' जायानो बेखिनियानो थोगोन आरोना आंनो मेरला इनिफ्राय नै थालिर फस्ला इनिफ्राय खारौ खान्दाय बिबार दिनैनि आंनि ओंख्रिया गोथावनो आलुजों बेखौ थेब थेब संसै मिरामिस जागोन दे दिनैहाय लोगोफोर गोथावनो नै लोगोफोर दानिया आंना ओंख्रिफोरा संबाय आरोना दासो आङो माने दहायनो संदोंमोन आङो इनिफ्राय संहोलां माने आं भिडिअखौनो बानायनो समखौनो मोनासै नै माबाया थालिर फस्ला आरो आलु ओंख्रिया ओमफ्राय नै जोंहा मामिया ओंखाम जागासिनो दं जाग्रोबाय बियो नेनो हानाय नंला होननानै खुरना होग्रोबाय आं दाना लोगोफोर जानोसै आरोना ओंखाम आङो खुरनानै लाबाय रेडिनो ओंखाम उखैसो गारबायबो आरोना बिरादनो गोथाव जानोसै नै खारौ खान्दाय भाजा बिराद गोथाव मोनो आङो खारौ खान्दायखौ बेखौ आब'आ न' खाथिनि आब'आ लाबोना होफैदोंमोन आरोना बेनिफ्राय बिराद मोजां मोनदों आङो लाबोना होफैनायनि थाखाय आं माने बायनानै जानो होननानै गोसोखांबाय थादोंमोन आरोना दिनैहाय आब'आ लाबोना होफैनायखाय मोनजाबाय आब'निसिम थेंक इउ लाबोना होफैनायनि थाखाय बेनिफ्राय नैयो खांख्रिंखला भाजा फ्राय एवनाय बेनिफ्राय माबाया मा होनो बेखौ थालिर मैखुनसो होनफ्लांलांबाय थालिर फस्ला गरमाव जि थान्दानो गोथावनो थालिर फस्लाजों आलु मिरामिस जानोसै दिनैहाय बिराद गोथावनो गरमाव सम मिरामिस जाखानांगौना लोगोफोर बयबो मिथिखायो जानोसै आरोना दाना गोथावनो देहानि थाखाय मोजां मिरामिसा सम लानानै जानांगौ बेनिफ्राय जानोबो लुबैयो नालाय बेदरखौ बिनिखायनो सम जायो आरोना आङो बिराद गोथाव माखौ जाग्रोनो खांख्रिंखला भाजा लांफै no oy plate no जानो थांदो ओइ बुरजा जायो थां बुरखौबो खुलियाव खारौ खान्दाय बिराद गोथाव जादों बानलु थाम्फै दं बानलु गोसाथार Ủa thằng suy thằng thằng có suy thằng không bật không bật sàn vào thằng đấy 잠깐만 마면 가라간다. 어떻게 하고? 진짜 못하다.
ครับ랑 감고 자 그래 그래 방 감고 보여 아니 이게 라스 누르면 저거 동어 누나 비랏 goथाव जाजोबदां ना ओंख्रिफोरा दिनैहाय थालिर फस्ला एकदम बेदर होनाय बायदि जि रुबु रुबु गोरलै गोरलैथारमोन ना जिबायदि गोथाव जाखादों मामिखौ जानोबा गुदुंखौ खांख्रिखला भाजि जाया जानो नागिरा थांफुदो आइसक्रिमा जाखांबाय सेस गोलैजोबबाय बेखौ एसे ओरै बोबो थुलखौ गाखोनाया गोलैजोबबाय थुलखौ बोबो लों दैखौ लाफिनांनो मा एसे लगार सिथाबदों gैलानो बिराद गोथाव जादों जाहाय फैलु नाङा इयाव मानो दुस्थ' बानायबाय थादों नोंलाय ओंखाम नांगौ खुगायाव ना खुरैयाव खुरैयाव जाहैदो ओंख्रि नांगौ बावा माइनि ओंखाम गोजा गोजानो जि गोथाव जाखायो गोथाव मोनखायो आं बिराद गरमाव गोलोमफ्रुलायबाय बरिया खारौ खान्दा जि गोथाव खहाबखाबाय दिनै मिरामिसा बरिया जाथारदों मासे गोथाव मोनो आं खारौ खान्दायखौ गोथाव मोनखादां खांख्रिखला साखा हानानै फ्राय एवदोंमोन Kumandang. Đi đừng nè. Cầm nó.
เดือดนั่งทานอะไรอยู่จ้าก็เท่าजाखांबाय लोगोफोर दानिया आङो दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसैलाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना भिडिअखौ बयबो लाइक होदो बाय बाय बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसैलाय